हायजेनदोंबा दे हामगोन दे बा सेंग्रा देरनायानो हामो दे हामगोन दे दा बेलासिनिफ्रायसो लोमजाबाय बिफाया मुलि लायदों 10:30 जाबाय आरोना खे गुदुंथार दै जि सोमै सोमै मादों आङो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिनसे फरायहरनाय थालायबाय दा 8:30 बारबाय आरोना दासो सिखारबाय ओमफ्राय जि सुगासिनो बिसोरो दासो सोरबा सिखारबाय सोरहाबा थांबाय ओमफ्राय आङो मोनायावबो उन्दुनोनो मोनासै आरोना नैखौसो लानानै दं मोननै नायो लोगोफोर मोननैजों नायो मोनसेया गाज्रि जाफ्लांबाय खोमा माबाबाय खोमा साननानै मोननैखौबो नायो आरोना ओमफ्राय हरसे उन्दुनो मोनखायाखै ओमफ्राय आङो उन्दुनो मोनबाबो उन्दुनो हाया आरो बयबो आंल' नङा बयबो रावबो बिमाफ्रानो उन्दुनो हाखाया नालाय एसेयानो जा बुरजायानो जा ओमफ्राय आंना आरो उन्दुनाया ओरैनोबाबो गोथांखा ओमफ्राय लोगोफोर सोरनावबाफोर गैयाबा जायहा गथ' गोरलै दं गथ' उन्दै दं बायनानै ला जोंना बे बिदिनो आगोलहायबो दस्रानि लोमजानाया दस्रानि ना होमबा लोगोफोर मामि लोमजाबा आं एथबां साना बा माबा एसे बांद्राय साना आरोना ओमफ्राय बेखौ एसे गिनाय थाबाय थायो बेना आरो लोमजानायावनो मिथिजेनखादोंबा 104 105 लोमजादोंमोन दा ओमफ्राय बेखायनो बियो थानांगौ जोङो लोमजानायखौथ' मिथियो लोगोफोर ओमफ्राय जोंहा मा होनो एक्जाक्ट बेसेबां मार बेखौ मिथिया बिनि थाखायनो नांगौ लोमजानायखौ बयबो मिथिखायो मानो होनबा गुदुं एसे आलादा जाखायो नालाय ओमफ्राय जों बेसेबां लोमजादों बेखौ मिथिथारनो थाखाय आरो बेखौ नांथारगौ आरो ओमफ्राय मोनायाव बेसेबा नै जन्थ्रना लाबाय जोंना बेमारानो लोमजानायानो थाखायो आलादाखा बेखायनो गिनाय फैयो आरोना बै नङाथ' इदि बायदि सानो आरो माने इनफेकसन सिङाव इनफेकसन जाबासो बिदि बुरजा जायो नालाय बेखायनो दा मुलि जाहोबाय बै मोनायाव लायनायखौनो आं जाहोआखैमोन माने ओमफ्राय दायो जाहोबाय ओमफ्राय मा होनो बेखौ माबाबाय आरो दा 97 मोनबाय आरो 97 बाथ' नर्मेलानो नालाय थ' दा थिगानो ओमफ्राय दाहाय लोमजाफिनबावबा माबायदि जायो आरो दौबाव बाबा माजों गेलेदों बिदिनो गेलेनानै नस्थ' खालामजोबो इयो थें ओमफ्राय नै इदि जाबायबो आरोखि गेलेबाय थायो नालाय देहा गाज्रिबाबो गथ'फोरखौ बेखायनो फात्ता मोना गिनो ओंखारो बेखायनो गारि बाबानि याव उन्दुखायाखैमोन ओमफ्राय दा फुङावसो गाव बिफाया खारनो थांबासो उन्दुबाय आं ओमफ्राय गावबो फोजायासै मा जालांखोथाय मा बेबायदि दावराव नुवाखै लोमजाबा माबायदि मोनो न'आव बिराद दावराव एसे इदि आरोना ओमफ्राय जै गाहायाव दासो जोबखाबाय खामानि जि सुबाय न' सुबाय जाखांनानैसो जियानो बुरजाथारमोन मैयाबो दै फैयासै मेचिनावलाय आं मैया दै सोनानै दोनखाबायमोन दैयानो फैहां मेंगुलायखाबाय दिनै उन्दुनाया मोनायाव मोजां जायासै दैत बेबो गेसाव बोराय मुलि दौबाल' हामो मुलिनि आसोर जोबबाथाय माबाफिनबाय थायो दहाय फुङाव 5टायाव खेबसे दौबाय दा 12:30 खेबसे दौबाय दिगदार मोनथारो गथ'फोर लोमजाबाथाय ओमफ्राय आंहा मा थांबाथाय एडमिट जाबा थांबाय बायनांबा मा सानो मिथिगौ जि सुनांगौमोन आंहा बेडशिट दंमोन मामोन सुस्रांखाबा हामगौमोन बिदि ओमफ्राय दहाय फुङावबो बायसान्स थांबाय बायनांबा बिदि होननानै आङो फुङाव सिखारग्रोमोना जिखौसो लागायग्रोबाय लोगोफोर जि सुनानै सुबाय ओंखाम ओंख्रि संबाय दालि ओमफ्राय बेदर लाबोखादोंमोन बेदरजों मामोनलाय मैथ्रु ओमफ्राय आलु
मैथ्रुआ जि गोथाव जादोंमोन लोगोफोर ओंखाम दहाय जायासै दासो ओंखाम बिलायबाय नै ओंखाम खोनाबाय नालाय ओमफ्राय जानानै मानानै थांबाय बोरायाबो आंबो जाखां माखांसो न' सुनानै दा दुगैबाय आरो ओमफ्राय जियाबोथ' दंबावोमोन नालाय पर्दा आरि सुस्रांखानोसै होननानै सुस्रांबाय हस्पिटालाव थांनांगौ जाबाय नङा होमबा जों डक्टरनाव थांनो नमन बे मा होननानै लाबोखो सामफ्रामबो डाक्टरनाव थांबाय थायो सानलायलांसिगोनदां मा जाबाय थायो ओमफ्राय गथ'नियाव थांनानै फैबाय माने गथ'खौ देखायनानै फैबाय आरो जों ओरैनो बिदिनो गथ'फोरनि स्पेसियेलिस्टनो आरो ओमफ्राय ओरैनोथ' जों जोंनि हस्पिटालावबो थांनो हायोमोन थांनोना थाङा ओमफ्राय दिनै बन्द'मोनबो ओमफ्राय थाङासै ओरैनो बाहेरायावनो देखायनोसै होननानै देखायबाय ओमफ्राय दा बिफाया ओंखाम जाखांनानै मा जाखो माबा ओंखाम गोदोनायाव सा लोंनानै मुलि लानानै फैलायबाय मैयाबो 10:30 मुलि लानानै फैदों बियो बाबानो ओमफ्राय आरो बे दिनै 10:00 गोदोना सादों होननानै लानानै फैबाय लोमजाफ्लानानै मा लाबोखो नों बाबा गारि ओइ नै बिदि सिथाबग्रा लाबोदों सुम्बुक गोनां आरो गेलेगोनबो एसे एनै गेलेगोनबो बिदि होननानै लाबोबाय ओमफ्राय लेखा लाबोबाय आरो नै 200 थाखानि ओमफ्राय जि रोजाखा नै लोगोफोर बिसिनो हायिनि लाबोखाबाय आगोलाय मामिनियानो दंमोन प्लास्टिकनि जे लेमनेसन जुस बाबा ओमफ्राय न' खाथिनिया आगोलाय लांनानै गथ'फ्रा बिसिजोब्बाय गरा बाबा बेलाय मा बेयो मा इयो टाइगार नङा इसना इयो लायनसो मा इयो ग्रेप्स दे जागोन दे बेखौलाय बेखौ मा हारा बेलाय मा बेलाय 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 मावजि बेलाय हाथी बाबा एलिफेन्ट बिथिं मा दंबावो रोजाथार आरोना दाउदै इयो मा बाबा घरिखौबो सिनायबावबाय गाननोनो दे गानगोन दे देनां बा मा इयो बेसो बाबा टाइगारा बैलाय अरेन्ज बेलाय मेंग' जेब्रा ओमफ्राय बेलाय हा उफु अरबाय बाबा र' मोनसे बुस्थु अहाय थांखो नै इयो मा फिथाइ आबौ थाथायनो बियो माने बिबौआ दाननानै होनायखाय बिनिफ्रायनो आबौ थाथाय मा इयो मा